नांगौबा गनद्राय बाहायो हिन्जावसा गथ' नांगौबा खामफ्लाय बाहायो गनद्रायनो हौवाखा गथ' नांगोन बेनो गनद्राय गागाबसै आदै बिनानाव सिख्लानि सिख्ला फैनानै इब्ला हाबानि मेथाइ खनो जायखौ बुङो लावखार मेथाइ लोगोफोर गिबियावनो आंनि लब'का इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय नै गामियाव इमलु आबा दं थांगासिनो बेयाव निया जोंनिया मेन आलासिया नै बडिगार्ड मानसि फैदो नै दोङो बिथि आमाय थांगासिनो नै थांगासिनो नै मोनफैबाय नै इमलु आबा नै बिथि जागासिनो माइमु दोङो नैया गेदा खुलुमबाय भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननो बे फुजानि सोमोन्दै फंनैसो फोरमायनानै होग्रोनि बे फुजाखौ होनायनि गुबै थांखियानो जाबाय इसोरनाव अखा बिनाय आबाद मावनो थाखाय एम्बुनि हाबा होनना बुङो बेयाव एम्बु मानै होयो हौवासा आरो हिन्जावसा मानसिखौ जेरै जुलि होयो बेबायदिनो एम्बुखौबो हाबा होयो ओमफ्राय जायफोर आरो गोदान हाबा जाहांनाय एबा गथ' मोननो रोङि बिथांमोननिसिम इसोरनियाव आरज गाबो गथ'नि थाखाय आरो फोथायनायबो दं सोरबाबा खामफ्लाय बानानै हिन्जावसा गथ' मोननाय सोरबाबा गनद्राय बानानै हौवासा गथ' मोननाय सोरबा संसार जाहोनायफोरनो बेयाव गनद्राय बाहोयो एबा खामफ्लाय बाहोयो हौवासा गथ' नांगौबा गनद्राय बाहोयो हिन्जावसा गथ' नांगौबा खामफ्लाय बाहोयो फुजाखौ गोदो गोदाय जों जोनोमानो गैयामोन खोमा बेनिफ्रायनो जों गामिनि बुरै हानजाफोरा बावबोदों होननानै जों मिथियो आरो दा बर्थमान नुगासिनो आरो गामिनि गासैबो रायजो राजा लोब लोब जयै मेन कमिटिया बुरै हानजा बिदिबा थौदो भिडिअखौ जागायदोनसै नै बुजानि बेला gele gele kate daya laide ale gele gele kate daya laide ya porale balai fra ya porale burai fra na guldan ale kona kona ale kona kona
बिथांमोना बारदै सिख्लाजों लोगोसे दौदिनि मोसानाय दसफोरा दिउरि फिसाफोरा नै दिउरे लावखार मेथाइ खुगा मेथाइ नोंथांमोना anda sinana बिसोरनि सोमोन्दोखौ एगारनानै दिनै बिमायखौ खुगा मखरा सिफायबाय दा जोंहा दसे समनि उनाव फैना लांनो जासिगोन जाहाथे बे समावनो नों सावलायदो खैना लांनो जासिगोन खैना लांनो नै जगार खालामगासिनो
दैखुंग्रिनि जय आइ दैखुंग्रिनि गाबोन जागोन नामा? मिथिसो मोजां दामबाय रां गाज्रि मोना बाइक गोजा खारनाङोमोन